Moto जों दिनै ललिन बाजार आइ दिनै पार्टियाव बिसा आसुलाय तमानि जों हानो बक्सालाय तमानि मोनसे केन्डिडेट सहना जों बा सयजना ओमफ्राय हठाৎ फैनाय आइफिया दिनै फ्लेग रक्ते लेजा लाथा रक्ते लेजा बरफ आइगेन बुंखांर फाफुंलायजा अब आइगेन फैनाय दिनै एटेक खेपेगा बाउन्डारि एटेक खायनि बिसिमा हाफोराव जों दगा सयजना दगा समान निसय जों बरफ दंनो लाइफ स्टाइल दगा साबाय हाबै जोंना एटेक खायो बंना सासुका कापुरा हाइतां बिमर जतो जों दां कायसा दाव कायसा हाइतां मोनथिं मन बरफ माने बंनो एमन एकटा बुंनो रा माने बरफ बोथारना सोलायमानि ओमफ्राय आं बखरम खाथिगा बखरम पिथान बखरम बे याखौ माना याखौ मुखा याखौ बुजाब दङ ओमफ्राय नोंना खर' गुसु बुजा खाम आना बुंनाय रंगा नों हाइकेटे खर' गुसु बुजा खाम जोंनाव जे दंनाय आरो 6-7 जन बुजाखा केन्डिडेट सह केन्डिडेट साब दं माने जगदीश देबबर्मा केन्डिडेट मुंखाय आरो गुबुन देबबर्मा